बर' सावथुननि प्रिमियार श'खौ तामुलपुरनि लेहराम बर' फोथाराव दिन्थिनो साखाफारा जादों। आंनि आइ आफाया दाउमा दाउसाफोर बायदि गोथै बारियाव थैलांबाय। इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै। तामुलपुरनि लेहराम बर' गेवलां फोथाराव बे बोसोरनि मुंदांखा बर' सावथुन दाहालनि प्रिमियार श'खौ दिन्थिफुंनो आखायाव लादों। आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया। बे प्रिमियार श'खौ दिनै मोनाबिलिनि 5 रिंगायाव दिन्थिफुंनाय जागोन। बे प्रिमियार श'नि टिकेट फाननाया 70% आवगायबाय। बर'नि मुंदांखा फावखुंगुर लिंसार बर' आरो फावखुंग्रि हेलेना दैमारिया फाव खालामनाय दाहाल बर' सावथुननि प्रिमियार श'आव बर'नि मुंदांखा महरगिरिफोरा बाहागो लागोन। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा महरगिरि ओम प्रकाश, मनालिसा, रिया ब्रह्म, पूजा सुलिका बसुमतारी, प्रियंका फैलाजी बरगयारी, संगिना फुजि आरो गोबां महरगिरिफ्रा दाहाल प्रिमियार श'आव बाहागो लागोन। टिकेटा जोंना 70% जोंना थांखाबाय, सल्ड आउट जाबाय आरो बाखि जों 30%खौ एसे लाखिनानै दोनदों रायजोफोरनि थाखाय। दा आरो रायजोफोराबो फैगासिनो टिकेट नागिरनानै। बेनो आरो जोबोद रायजोफोरनि अनसायनाय मोन्दों जोङो आरो बेखौनो नुनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो जोङो। सोर सोर बाहागो लाफैगोन? प्रिमियार श'आव जोंना लेंहरनाय बायदि रिया ब्रह्म फैगोन, सुलेखा बसुमतारी फैगोन, प्लास आरो ओम प्रकाश आरो बिबेक गयारी, पूजा मुसाहारि आरो बिथिं मनालिसा हजवारी, सुकबिर गार्जी, बिदिनो गोबां जों लेंहरदों आरो दा बिसोरखौनो दा लाइक इभिनिं टाइमाव जों रिसिभ खालामनो थाखाय जोङो थागथियारि जाना दङ आरो आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंनो सानो जे माने गासिबो जोंनि फिल्मखौ नायनो फै, गासिबो जोंखौ माने अनहर जोंखौ आरो फिल्मखौ सापर्ट खालाम। जिहेथु जोङो बिराद माने गोसो गोथारै बे फिल्मखौ बानायनाय जादों। एज पार क्वालिटियानो जा प्लास आरो जोंनि एक्टिंआनो जा बा जों बेखौनो थांखि लानानै माने बानायदों जे माने जाहाथे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिया माने जौगाथों आरो